खुलुमबाय स्टुडिअ दं राकेश रामसियार बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। राजखान्थियारि बाथ्रा बिथाङा बुंदों बे समाव नोंथांमोना मिन्थिगौ जे जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि थामहिनबा सिडली विधान सभायाव जे जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिनि सायाव खुगा बेखेवदों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआरआव जे जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि सिडली विधान सभायाव यूपीपीएल एसजीपी आरो बीजेपीनि जे जथाय बिजाथि बे बिजाथिया 50,000निबो गोजौआव भट मोननानै देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे समाव फैबाय थानाय जे सिडली विधान सभायाव जे जानो गोनां उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिनि सायाव खुगा बेखेवदों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बिथाङा बुंथिदों जे बे समाव फैबाय थानाय समाव जे जानो गोनां उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव गासै 50,000निबो गोजौआव भट मोननानै यूपीपीएलनि बिजाथि बीजेपी आरो एसजीपी बे एसजीपीनि जे सायख'जानाय बिजाथि बे बिजाथिया गासै 50,000निबो गोजौआव भट मोनगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दिनै उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बा सिडली विधान सभायाव जे जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय रुनिकाटायाव एसजीपी बीजेपी आरो यूपीपीएलनि जथाय गाहाय थाखोनि जे बिबानगिरिजों थामहिनबा दैदेनगिरिजों सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खुगा बेखेवदों उफ्रा बिसायख'थियाव जे माबायदि बे समाव बेसेबां भट मोनगोन आरो माबोरैहाय देरहालांगोन दा बेनि सायाव बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंदों जे 50,000निबो गोजौआव भट मोनगोन मानोना बे समाव बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो रायजो राजाफोरनि गेजेराव अनलायनाय आरो थामहिनबा बे समाव बिटिआर ओनसोल बे ओनसोलाव गोजोना फैबाय रायजो राजाफोरा गोजोनखौ मोनदांदों आरो खौसेथिया फैबाय हारि माहारिनि गेजेराव अनलायनाया फैबाय जायनि थाखायनो बे समाव रायजो राजाफोरा जोंनो भट होगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ आरो बिथाङा बुंथिदों जे उफ्रा बिसायख'थियाव एसजीपी बीजेपी आरो यूपीपीएलनि जे जथाय जे बिजाथि जाय बिजाथिया मोनगोन बिथाङा 50,000निबो गोजौआव भट मोननानै देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। दिनै यूपीपीएल बीजेपी आरो एसजीपी जोंनि गाहाय थाखोनि बिबानगिरिफोरजों सावरायनाय जादों। बीजेपीनि शक्ति केन्द्र जोंनि यूपीपीएल आरो एसजीपीनि प्राइमारि दा फैगौ बाइ इलेक्शनखौ लानानै ग्रासरुट लेभेलाव गोबां खामानि मावगासिनो दङ दा बिथांमोननि मावनायनि खौरांखौ लानो थाखाय दिनै मेलखौ लिंदोंमोन आरो बिनिफ्राय मिथिबाय जे जोंनि बे मोनथाम दोलोनि बिबानगिरिफ्रा मावथिफ्रा जोबोद गोख्रोङैनो खामानि मावगासिनो दङ आरो नैबे बाइ इलेक्शनखौ स्पेसियेलि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन फैनाय बयबो मोजाङै रायजो जानो हानायनि जि मोनसे थासारि फैबाय आरो जौगानायनि हाबाफारिफ्रा जेरैबायदि गोख्रोङै सोलिगासिनो दङ बेखौ नोजोर बोनानै बयबो जोंनि जि बिजाथि यूपीपीएलनि बिजाथि एबा मोनथाम दोलोनि जयै फसंनाय बिजाथि बेखौ गोबां भटआव देरहाहोनो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों आरो बे गासैबो थासारिखौ नुनानै जोंबो गोजोननाय मोन्दों गमामायैनो एबार बाइ इलेक्शनाव जोंनि बिजाथिया फिन खेबसेबाव 50,000निख्रुइ बांसिन मार्जिन भट लानानै देरहागोन। আজি আমাৰ यूपीपीएल আৰু বিজেপিৰ আমি যৌথভাৱে এলায়েন্সৰ যিটো মিটিং সেই মিটিংটো শক্তি কেন্দ্ৰ বুথ সমিতিসকলৰ লগত আছিলে। আমাৰ টাৰ্গেট যে এইবাৰ সিডলি সমষ্টিত আমি যোৱাবাৰতকৈ বেছি মাৰ্জিনত আমাৰ এই সিটটো উলিয়াব লাগে। আমি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ হাত আমি শক্তিশালী কৰিব লাগে। অহা দিনত আমি यूपीपीएल আৰু বিজেপিয়ে একেলগে আমি এই সিডলি সমষ্টি খেলিবলৈ গৈ আছোঁ আৰু যথেষ্টখিনি ৰাইজৰ সঁহাৰি আছে আমাৰ কাৰ্যকৰ্তাই একেলগে মিলি যথেষ্টখিনি কাম কৰি আছে। মই ভাবোঁ যে খুব ভাল এটা লিড লৈ পেলাই 50,000তকৈ অধিক লিড লৈ পেলাই এই সমষ্টি জিকিব পাৰিব। মই ইতিমধ্যে যোৱা আমাৰ লোকসভাত যথেষ্টখিনি সিডলি আৰু আমি বিজনেছ কাম কৰিছোঁ। মই হায়েষ্ট লিড বিজনীৰ পৰা মই দিব পাৰিছিলোঁ মোৰ ভাল লাগিছে আৰু এইবেলি মই সিডলিৰ ইনচাৰ্জ হৈ আছোঁ বিজেপিৰ ফালৰ পৰা। তেনে ক্ষেত্ৰত যথেষ্টখিনি আমাৰ বিজেপি আৰু यूपीपीएলৰ মাজত কৰ্মীসকলে কষ্ট কৰি আছে আৰু মই ভাবোঁ যে এটা ভাল
আমি একেলগে থাকি পেলাই ভাল এটা মেছেজ আমি দিব পাৰিম আৰু আগন্তুক দিনত আমি একেলগে কাম কৰি বিটিআৰ অঞ্চল বা সিডলি সমষ্টি উন্নয়নৰ হকে আমি যুঁজি যাম তেওঁলোকেও চেষ্টা কৰি আছে তেওঁলোকেও লাগি আছে কিন্তু আমি জানো যে ৰাইজে যোৱা 17টা বছৰ তেওঁলোকক চালে আৰু এই 5 বছৰত কি পালে এই কথাখিনি ৰাইজে অনুভৱ কৰিছে আৰু ৰাইজে নিশ্চয়কৈ আমাৰ লগত থাকিব এইখিনি আমি মানে ৰাইজক অনুৰোধ কৰিছোঁ যে ৰাইজে এই 17 বছৰ আৰু 5 বছৰৰ যি আমাৰ উন্নয়নৰ যিটো তুলনা সেইটো ৰাইজে নিশ্চয়কৈ কৰিব আৰু নিশ্চয়কৈ আমাৰ লগত ৰাইজ থাকিব আমি দুৰ্গা পূজাৰ পিছতে আমি হয়তো এটা আলোচনাৰ মাধ্যমেৰে আমাৰ কেণ্ডিডেট ডিক্লেয়াৰ হ'ব আৰু খুব কম সময়ৰ ভিতৰত আমি ডিক্লেয়াৰ কৰিম কণ্টেষ্ট নহয় 50,000 ভোটত যেতিয়া আমি জিকিম বুলি কৈছোঁ কণ্টেষ্ট নহয় কিন্তু বিপিএফ দল থাকিব তাতে আৰু থকাটো আমি বিচাৰোঁ একেবাৰে প্ৰতিদ্বন্দ্বিতা নোহোৱাকৈ জিকাটো ভাল নালাগে খেলত সকলোৱে মানে সদায় দুয়োটা টিম মজবুত হ'লেহে খেল খেলি ভাল লাগে তো তেনে ক্ষেত্ৰত আমি খেল খেলিবলৈ আহিছোঁ যিহেতু আমি জিকাৰ আশাৰে আহিছোঁ আমি ভাল খেল খেলিম কিন্তু তেওঁলোকেও খেলক আশা ৰাখিছোঁ बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज शोरूमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्री प्रेसार कुकार फ्री हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्री लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टीवी स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइसफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6038171919 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन